Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली नोंथांमोना मैया जीके सेक्सनाव एन्सार किस मोनबाय। देन बिनि गेजेराव नोंथांमोननिया गोबां कमेन्ट्स फैदों। जोंहा 40 जीके दंमोनना बिनि गेजेराव एभारेजआ 30 फैदों। ओके स' खायसे खायसे मोनदों हमना ला 35 गाहाम मोनदों एबा 38 गाहाम मोनदों। नाथाय बिसोरो एक्सेलेन्ट थांगोन। नाथाय एभारेजआ 30 मोननाय दङ आरो नेक्स्ट लेभेलाव मोनसे गुगल फर्म फैगोन जेराव नोंथांमोना बयबो फिलआप खालामबा एक्युरेसि काट अफआ ओंखारनाय चान्सआ थायो आरो। दा नोंथांमोननि रिजाल्टआ फैनो गोनां दङ बेनो जाबाय Gr-4 आरो लोगोसे फरेस्टनि नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ बेनो जाबाय जानुवारि आरो फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ आरो बैसागु सिगां नोंथांमोननि साख्रि। देन Gr-4 रिजाल्टआ नोंथांमोननि राइजिं डे BTR रेकर्ड डेनि सिगां होनो हागौ आरो बिथांमोना 27 जानुवारियाव एपइन्टमेन्ट लेटारखौ माने होनो हागौ आरो मानोना बेबायदि मोनसे फेमास डेयावहाय सरकारफ्रा माने साख्रि होयोथ' स' अब्ला चान्सखौ लानो हायो 27 जानुवारि सिगां Gr-4 193 रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ जेराव डाइरेक्ट एपइन्टमेन्ट लेटार। देन बिनिफ्राय फरेस्टआव ओरैबायदि एग्जाम क्वालिफाइड जाबानो साख्रि मोना मानोना फिजिकेल टेस्ट दङ। बे फिजिकेल टेस्टआव थांनो थाखाय नोंनि हाइटखौबो नायगोन एन्ड सेसखौबो नायगोन। दा नटिसआव फैनाय बादिब्ला हाइट आरो सेसआ जेनेरेल बायदि फैदों। दा जोंनि STया जेब्लायबो कनसिडारेसन दङ। दा बिनि सायाव नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननो बे 5 सेन्टिमिटारखौ खमायनांगौ नामा स' बिनि सायाव भिडिअ खालामगोन आरो जोङो बयबो रिक्वेस्ट खालामगोन जे CSBखौ जाहाथे जोंनि STनि थाखाय कनसिडारेसन खालामो प्लास आंबो मेल खालामगोन थ' नोंथांमोननि थाखाय बेखौ खोन्थानाय जाबाय। देन दानिया जोङो मेथ्सखौ नायनोसै जे मेथ्सआव जोंहा दङमोन गासै 30 कुइसन थ' बिनि गेजेराव बेसेबां मोनखो 20 प्लास मोनदों ना 25 मोनदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव जेब्ला भिडिअखौ नायग्रोजोबो आरो हानायसेबां शेयार खालाम आरो लोगोसे Bodojobinfo इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन। देन बेनिफ्राय मैयानि जीकेआव गोबांथार माने कन्ट्रोभार्सि कमेन्ट्सआव बेनो जाबाय मोनसे लेंगुवेजखौ लानानै जे मोस्ट स्पोकेन लेंगुवेज इन द वर्ल्ड माने बुहुमाव बयनिख्रुइ बांसिन रायज्लायजानाय रावा मा दा जोंनि एन्सार अपसनाव दङमोन बेनो जाबाय जोंहा हमना ला इंग्लिश बेनिफ्राय जोंहा 2 दंमोन हमना ला चाइनिस एबा मैंडारिन चाइनिस। स' जोङो कारेन्ट एफेयार्सखौसो लानांगोन मानोना सोलाय सोल' जाबाय थायो जेब्लायबो सोलाय सोल' जायो जेरै जों सेन्सासखौ 2011आव मोनदोंमोन ना थ' बे समावहाय आसामनि हमना ला पार्सेन्टेजआ हमना ला इडुकेसनाव उमुक दंमोन दा 2020आव ओंखारनो गोनांमोन नाथाय लकडाउननि थाखाय ओंखाराखैना एसेब्लाबो चेन्ज जायो स' बेखायनो कारेन्ट स्टेटासखौसो लानाय जायो। बाट दा गुगोलाव नायोबा नोंथांमोना जेब्ला सार्च खालामगोन ना अब्ला स्क्रिनाव नायदो जे सिगां मोनदोंमोन जे जों मोननाया जाबाय चाइनिसआनोमोन। अके मैंडारिन जोंहा चाइनिसआनो नाम्बार 1 मोन नाथाय दायो रिसेन्टलि कारेन्ट एफेयार्सआव नायोबा इंग्लिशआ जाबाय। स' इंग्लिशखौ नायोबा 1.5 बिलियना रायज्लायो वर्ल्डआव। अके देन बिनिफ्राय चाइनिसखौ नायोबा हमना ला जोंहा 1.3 बिलियना रायज्लायो अब्ला बिनि राइट एन्सारा आंनि मथेब्ला गुगोला बुंनाय बादिब्ला देन इउटुबावबो नोंथांमोना नायनो हागोन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा इंग्लिश जागोन। स' नोंथांमोना मा सानो अपिनियनखौ हरबानो जाबाय। देन बेफोरबायदि माखासे कनफिउज कुइसन फैखायो कारेन्ट स्टेटासखौहाय नोंथांमोना एक्सेप्ट खालामनांगौ जागोन मानोना बे सोलाय सोल' जायो। दा एग्जाम्पल दा हमना ला जोंनि बर'नि गेजेरावनो गोबांथार बर'फोर दङ नाथाय खायसे गाज्रि मोननाङा स' बिथांमोना बर'खौनो रोङा अब्ला बिथांमोना मा एसामिस रायलायोबा गुबुन माने लेंगुवेजखौ रायज्लायो अब्ला थिग बेबादिनो माने सोलाय सोल' जायो लेंगुवेजनि खोथायाव थ' बेखायनो बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव गावनि साननायखौ जाहाथे फोरमायहरो बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय। देन जों दानिया फैबाय मेन कन्टेन्टआव बेनो जाबाय मेथ्सनि। अके मेथ्सआव बेसेबां नाम्बार मोनखो जों बेखौ नायगोन। देन फार्स्ट कुइसन नोंथांमोना फार्स्ट कुइसना जाहैबाय बेनि कारेक्ट एन्सारा जोंहा 32 जागोन थ' आङो डाइरेक्ट कुइसनखौ फरायबाय थाला मानोना जोबोर गोलाव जागोन भिडिअआ बेनि राइट एन्सारा बि नाम्बार। देन सेकेन्ड नाम्बार थ' नोंथांमोननि सेकेन्ड नाम्बारनि अके थ' सेकेन्ड नाम्बारनि बेनि कुइसना एसे मिस्टेक दङ थ' गोबां एक्सपार्टफ्रा बुंनाय बादिबा अके स' खायसे मेथ्सआव कुइसना 3-4सो मिस्टेक दङ स' बेयाव जुदि मिस्टेक दङबा बेनि नाम्बारखौ होगोन ना होआ बे मोनसे कुइसन मार्क थाबाय। अके थ' बेखौ आं जेबो बुंला बे बिथांमोननि सेलेक्सन प्रसेसनि सायाव थासिगोन। देन बेनिफ्राय नाम्बार 3 स' नाम्बार 3नि बेनि राइट एन्सारा ए जागोन थ' नोंथांमोना जायफ्रा होदों बे कारेक्ट जाबाय। देन बेनिफ्राय नाम्बार 4 अके स' नाम्बार 4नि एन्सारा जाहैबाय जोंनिया जागोन 360 जायफ्रा होदों जाबाय। देन बेनिफ्राय नाम्बार 5 अके नाम्बार 5नि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा सी नाम्बार 37। देन बेनिफ्राय 6 अके 6आव नायोबा थ' 6 कुइसनखौ नायोबा थ' 6 कुइसनाव बेयाव गोबांथार बानायदोंमोन बाट एन्सारखौ मोननाय जायासै बेबो मिस्टेक जानो हागौ स' बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय थ' नोंथांमोना जाहाथे बेखौ कमेन्ट्स खालामो। देन बेनिफ्राय 2-3सो मिस्टेक दङ मेथ्स लेभेलाव। देन बेनिफ्राय नाम्बार 7 थ' नाम्बार 7नि कारेक्ट एन्सारा जागोन बि नाम्बार। अके बि नाम्बार नोंथांमोननिया 3 नाम्बार। देन बेनिफ्राय फैबाय 8 नाम्बाराव स' 8 नाम्बाराव बिनि राइट एन्सार होनोबा स' नोंथांमोना मोनगोन 62 अके 62.8 नोंथांमोना बेखौ मोनदों बियो बेनि राइट एन्सार।
देन नेक्स्ट फैबाय नेक्स्ट फैनाय लोगो लोगो जों मोनबाय 9 कुइसनाव स' 9 कुइसन थ' नोंथांमोननि 9 कुइसनखौ नायोबा स' बिनि राइट एन्सारा 30 सेन्टिमिटार स्क्वायर अके थ' बे जाबाय ए नाम्बारा बिनि राइट एन्सारमोन देन बिनिफ्राय फैबाय 10 कुइसन दा जोबोर इजि स' बे बिनि राइट एन्सार नोंथांमोना मोनदों नै थ' बे बिनि राइट एन्सार ए नाम्बारा बिनि राइट एन्सार स' बिनिफ्राय 11 नाम्बार बेबो जोबोर इजि कुइसनमोन थ' बिनि राइट एन्सारा ए आनोमोन 8 स' नोंथांमोना बेखौ मोनदों बे बिनि राइट एन्सार देन नेक्स्ट फैबाय 12 अके 12 फैनाय लोगो लोगो बिनि राइट एन्सारा जागोन नोंथांमोना मोनदों बि नाम्बार अके बि नाम्बार 45 अके 45 बे बिनि राइट एन्सार देन 13 नाम्बार एलसिएम थ' बे फैखाथारो मेथ्स लेभेलाव स' बिनि राइट एन्सारा जेब्लायबो सि जागौमोन नोंथांमोना जेब्ला होदों जाबाय देन बेनिफ्राय 14 नाम्बार स' 14 नाम्बारखौ नायोबा नोंथांमोना मोनदों स' बे 14 नाम्बाराव एन्सारखौ खालामबाबो मोननाय जायासै आङो थ' बेनि राइट एन्सारा अके स' राइट एन्सार बाव मोनासै 9 जागौमोन एक्सुअलि बेवहाय 9 जागौमोन देन बाव 9 गैया अपसना थ' बेबो मिस्टेक आंनि बायदिब्ला स' नोंथांमोना बेखौ कमेन्ट्स खालामदो दा बाथ्रा जाबाय मिस्टेक कुइसनखौहाय नाम्बार मोनगोन ना मोना बेसो मस्ट इम्परटेन्ट मानो होनोबा 1 नाम्बारानो जोबोद माने साफिसियेन्ट जायो एग्जाम लेभेलाव थ' बेखायनो आंनि थाखाय जुदि आंनि बायदिब्ला बे नाम्बारखौ जुदि एग्जामिनारा जुदि होयोब्ला मिस्टेक जानायनि थाखाय थ' जोबोद हेल्पफुल जागोन स्टुडेन्ट्सनि थाखाय देन 15 नाम्बार स' 15 नाम्बारखौ नायोबा नोंथांमोननि बेनि राइट एन्सारा नाम्बार बि अके स' बेखौ जायफ्रा होदों नोंथांमोना कारेक्ट जाबाय देन बेनिफ्राय 16 नाम्बार थ' 16 नाम्बारखौ नायोबा स' 16 नाम्बाराव नायोबा नोंथांमोना बिनि राइट एन्सारा 17 अके 17 देन नेक्स्ट फैबाय नेक्स्ट मोनदों 17 अके 17 नाम्बार अके थ' 17 नाम्बारखौ जों नायोबा अके बे जाबाय एरिया थ' बिनि राइट एन्सारा 60 आनो जागोन अके 60 ए नाम्बारा जागोन बिनि राइट एन्सार देन नेक्स्ट नोंथांमोननि 18 नाम्बार स' 18 नाम्बारा बे राइट एन्सारा 6 नोंथांमोना मोनदों बि नाम्बारा अके स' नोंथांमोना 6 जोंनो जाजोबो देन नेक्स्ट फैबाय 19 नाम्बार स' 19 नाम्बारखौ जों नायोबा मोनदों देन 19 नाम्बार स' बेनि 19 नाम्बारा जाहैबाय जोंहा राइट एन्सारा ए नाम्बार अके ए नाम्बार 37.68 सेन्टिमिटार देन 20 कुइसना फैबाय 20 कुइसनखौ नायोबा जों मोनदों अके स' 20 कुइसन दा बिनि कुइसनखौ जों नायोबा थ' बिनि राइट एन्सारा 10 सेन्टिमिटार स' नेक्स्ट कुइसन 21 बेनि राइट एन्सारा 720 जायफ्रा होदों जाबाय स' बेनिफ्राय 22नि राइट एन्सार बे जागोन नोंथांमोननिया 10 स' बेखौहाय नोंथांमोना प्लास माइनास खालामनो ओंखारगोन बे जाबाय माइनासा प्लास जाहैयो प्लासा माइनास जाहैयो अब्ला 10 जागोन देन नेक्स्ट किउब ओरैबायदि इजि कुइसन 23 थ' बेखौ नोंथांमोना ओरैबायदि मेथ्सआव जायनाखि सानजाबनायाव एक्सपार्ट थ' बिथांमोननि थाखाय जोबोर इजि 64 सेन्टिमिटार थ' बे नोंथांमोना मोनदोंना किउब खालामबा बेबायदि ओंखारगोन गासै 64 ओंखारगोन बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो देन 24 स' 24 बिनि राइट एन्सारा जेब्लायबो हमना लाबाव सोंदों देन खनाफोरनि थ' बे 180 अके स' 180 बे जागोन एन्ड नेक्स्ट लेभेल 25 स' 25 कुइसन ट्रेननि सायाव बेबायदि कुइसना फैयो इजियानो खायसेनि थाखाय बाट खायसेनि थाखाय गोरा स' बेनि राइट एन्सारा सि नाम्बार 4 आवार्स जागोन बेनि सि नाम्बारा दा मेथ्सआ एसे इजि फैदों होनजायो मानो होनोबा बारा गोरा फैयाखै इडियारिफोर बायदि देन बेनिफ्राय 26 दा बेवहाय बिनि राइट एन्सारा ए नाम्बार जागोन 1200 जागोन माने 600नि गांनै गस्ला बायबा बेसेबां जायो सानजाबानो ओंखारखायो डाइरेक्ट 200 जागोन देन बेनिफ्राय 27 दा बे 27नि जाहैबाय पार्सेन्ट दिहुननाय स' बेनि राइट एन्साराबो स' बे ए आनो जागोन अके माने ए बांसिन बेयाव मोनदों जायनाखि सि सिरिस मोनदों स' बेबो 20 दाबो ए आनो जागोन अके ए आनो जागोन देन 29 स' बेबो नोंथांमोना नायोब्ला स' बेबो ए आनो जागोन दा बेवहाय ए आनो जागोन बे जायनाखि सि सिरिस मोनदोंना थ' ए नोंथांमोना मोनथाम खनसेनो डाइरेक्ट मोनदों देन नेक्स्टआव मोनबावबाय बेनो जाबाय 30 स' 30 बिनि राइट एन्साराबो ए आव दङ स' नोंथांमोना मोनदों ए आनो 17,250 मोनब्रै सिरिस खनसेनो ए दङ जायनाखि सि मोनदोंमोन स' दानिया नोंथांमोननिया बेसेबां मोनखो कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे जोङो जिके अके जिकेआव 40 दंमोन ना बिनि गेजेराव जों एभारेजखौ 30 लाथ'बाय एन्ड बेनिफ्राय दायो जोङो मेथ्सआव 20 लाथ'बाय अब्ला जोंहा 50 जाना दंखायो अके स' 50 जाना दंखायो एभारेज काटअफआ जास्ट 50खौ लाथ'बाय आरो 40नि गेजेराव 30 लाबाय आङो देन बेनिफ्राय मेथ्सआव 20 लाबाय जायनाखि एभारेजआव दङ 50 लाबाय देन इंलिसाव बेसेबां मोनखो हमना ला 20 अब्ला 70आ नर्मेल काट अफ जाना दंथ'यो बर्तमान नाथाय बिनि खम बारा थांगोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननि फिमेल स' फिमेला गोबां सोंगासिनो दङ हिन्जावसाफोरा बेसेबां थांथावगौ नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जाग्रोदो जायनाखि मोजां नाम्बार मोनदों 70 क्रस खालामदों मानो होनोबा फिजिकेल टेस्टआव काट अफखौहाय बुरजा लाङा मानो होनोबा फिजिकेल टेस्टआव खायसे हाइटआव बा चेस्टआव खायसे गायो नालाय बेखायनो बुरजा लांनांगौ जायो आरो दा बेखायनो बाइबा टेस्टजों दाजाबावनानैसो लास्टआव फाइनाल लिस्ट ओंखारगोन हिन्जावफ्रा जुदि 65 मोनदोंब्ला आं सानो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव सहैनो हागौ आरो
स' दायो भेकेन्सि दा भेकेन्सिया फरेस्ट गार्डआव 330 दङ बेनिफ्राय 30%आ वमेनफ्रा रिजार्भेसन थायो गभर्नमेन्ट जबाव बेखौथ' खायसे मोनथिगौ जानांगौ खायसे मोनथिया दा जियानो जा नोंथांमोना रेडि जानानै था आसा खालामो फिजिकेल टेस्टआव क्वालिफाइड खालामगोन स' लास्टलि 70% बा 60% जोंनि एसटिपिआ खथा थागोन बिटिसिआव मानो होनोबा जोंनि काउन्सिल नालाय जेरै जों आसामाव अनलि 10% रिजार्भेसन मोनो थिग बेबादिनो गाव गावनि काउन्सिलाव बारा मोनगोन स' बेखायनो जेब्ला सम फैगोन अब्लासो मोनथिसिगोन बाट नोंथांमोननि थाखाय जेब्ला अफिसियेल नटिस फैबावगोन चेनेलाव मोननो हागोन